ना हेलो जेबो नङालै फायनाय नै दोनस्रि फुंखा बिथांखौ दिनै लोगो मोनबाय बिराद गोबाव समनि उनाव बिराद खाथिबाबो जि गोबावदोसो लोगो मोनलायदों जि खाथि बारगासिबानो मोनहैलायनाय ओमफ्राय दिनै लोगो मोनलायदों ओमफ्राय ज'यैनो फैबाय बिथां फावखुंग्रि हेलेना दैमारि फैदों बेखौनो नायनो होननानै फैदों जोङो ज'यैनो लोगो मोनलायबाय ज' फैदो नोंथांमोननोबो देखायनोसै बिथां एक्ट्रेस हेलेना दैमारिया दिनैहाय जोंनि गामियाव दंफैयो बिथाङा उदालगुरियाव मोनसे प्रग्राम दंनो बेयावहायनो पारफर्म खालामगोन बिथाङा ओमफ्रायहाय माने जोङो नायनो होननानै फैबाय आरो फट' लानोसै मोननैसो ओमफ्रायहाय थांनोसै माने बिस्रानि बे दादुनि बिबोनां बेबो मोसायो नालाय ओमफ्राय बियो बेयावहाय लानानै फैबाय आरो प्रेक्टिस खालामनो थाखाय स' देखायलांनोसै एसे नायलांदो दसे नायलांनो सानदोंमोन ओमफ्राय दा टाइमासो जागोन ना जायाखै माने जोंनि गामियावहाय दिनै आब' हेलेना बिथां एक्ट्रेस फावखुंग्रि बर'नि मुंदांखा बयबो मिथिखायो ओमफ्राय माबायदि मोनदों आब' जोंनियाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरो स्पेशली नोंसोर आंखौ लोगो हमफैनायखाय आरो साबसिन मोनबावदों सिरिसो फैनानै आङो प्रेक्टिस खालामफैनो सानदोंमोन नाथाय जायासै मिथिजोब्बाय ओमफ्राय लोगो हमफैबाय स्टिल फैनानै लोगो हमफैनायखाय थेंक इउ वान्स एगेइन बिथांनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामनानै हो जोबोद मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङाबो आरो बेबायदिनो मोजां कन्टेन्ट लाबोनो हाथों बिथाङा बेस्ट विशेस थाबाय आंनि साइडनिफ्राय लाबाय भिडिअ लाना फट' लादों भिडिअ बा दे फट' मोनसे बिराद मोजां मोनदों आं माने समफोर मिलायबा जोंहा बेयाव हाबहैदो एसे बिजि बे साननैसोआ सम थानायबा बेराय थांनो हागौमोन ओमफ्राय उनाव टाइमनि ओरै मिलायनो हाथ'यैखाय माने साननैनि थाखायल' फैदों नालाय आं नाजागोन आरो जुदि हाबनो हायोबा ओमफ्राय बेस्ट विशेस थाबाय नोंनिसिम बिराद मोजां कन्टेन्ट लाबोयो बिराद खस्थ' खालायो बिथाङा ओंखायनो बयबो गावबा गावनि बर'नि फिसाफोरा बयबो अनसायदो बिथांनि चेनेलखौ आरो साबस्क्राइब शेयार लाइक खालामनानै होदो जेसेबां हायो शेयार खालामलायदों आरो ना